बांसिन भिडिअ नायो नामाब्रा दस्राखौबो निउसो निउस दै लोमदोंनो दै मिथिया नामालाय जाम्बा गोजोननायखौ नोंथांमोननो बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं सख्र बर'आ दाब एरियायाव गोबांथार दैबाना लोमनानै गोबां बर' सुबुं आरो गुबुन गुबुन जाथिफोरा दुखु सैनांनानै दं। जेखि जाया मानो जों दिनै चिरां जिल्लायाव जानाय आरो बिटिसि एरियायाव जानाय जों दैबानानि सोमोन्दैल' जों सावरायनाय जागोन। खोनासं बे दैबानाजों आंहा बेसेबां लस जादों नों मानो निउसआव खोन्थाखो आंनि थाखायबो मोनसे गोख्रों राहा लानांसिगोन नङाब्ला जाम्बाया थांगारबायलै गावनिखौ खोन्थायैनि बे अखाबो हागारनाय नंला नामाब्रा माथो दै जेरैबो दै ओरै नाय ओरैबो दै मा खालामबावनो अखानि थाखाय जेबो जालालै आयु माथो हनै लोमजोबथारदों जेरैबो उफ